गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनो जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जों मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा 56th बोसोर खुंनो थांगासिनो आरो दिनै जों नायोब्ला 56 years बर' फरायसा आफादा जोंनि बर' माहारिनि गेजेराव लामनो खामानि मावबोबाय आरो बे फरायसा आफादनि जुनैनो दिनै जोंनि बर' हारि हिसाबै जेसेबां जौगादों बेहाय बर' फरायसा आफादनि लामनो मा होनना बुंगोन कन्ट्रिबिउसन दङ। आं सानो बर' फरायसा आफादा दिनै हारिखौ जौगाहोनायाव गुबुन आफादफोरा जेसेबां बेबायदिनो अबदान एबा कन्ट्रिबिउसन होदों बर' फरायसा आफादनि जेसेबां कन्ट्रिबिउसन गुबुन आफादफोरनि खम नङा। जेनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरो आरो आं आसा खालामो फैगोन जेसेबां बोसोर बा सम बर' फरायसा आफादा बादिनो खामानि मावलांगोन बेफोर गासैबो मोजां मोनथायखौ मोननो थाखाय मावलांगोन होननानै आं आसा खालामो आरो दिनै जुदि जों एजुकेसन एबा सोलोंथाइनि बेलायावनो जाया मानो बा गुबुन जि दिनैसिम जिबायदि जोङो बर' हारिनि थाखाय जोङो मोनथाय मोनबोबाय बेफोरखौ जुदि जों नायोब्ला बर' फरायसा आफादा लामनो बेहाय कन्ट्रिबिउसन दङ। जों पलिटिकेलि जुदि जों नायोब्ला जेब्लानाखि जों BSc मोनदोंमोन बड' अट'नमास काउन्सिल बेहायबो बर' फरायसा आफादनि लामनो बेहाय कन्ट्रिबिउसन दङ आरो बेनि उनावबो BTC बड'लेण्ड टेरिटरियेल एडमिनिस्ट्रेटिभ डिस्ट्रिक्ट जेब्लानाखि जों मोननो हाबाय बेहायबो बर' फरायसा आफादनि जथेस्थ' बेहाय कन्ट्रिबिउसन दंमोन आरो बोसोरनैनि सिगाङाव जेब्लानाखि जों BTR सुक्ति जाबाय बेबो बर' फरायसा आफादनि जथेस्थ' बेहाय कन्ट्रिबिउसन दंमोन। जेनि थाखाय जोंनि बर' हारिया बर' फरायसा आफादनिफ्राय लामनो जौगानायनि फारसे जोङो कन्ट्रिबिउसन मोनगासिनो दं। आं आसा खालामो इयुननि जिबायदि सम जोंनि सिगाङाव दं बेफोरावबो बर' फरायसा आफादा गासैखौबो लोगोसे लानानै जेसेबां बेहाय गुबुन बेबायदिनो आफादफोर दङ बेफोर आफादफोरजों लोगोसे बा बिथांमोननि मोजां गाज्रि समयसानि गेजेरजों मोनसे मोजां परिबेस लाबोनायनि गेजेरजों आरोबाव साबसिन खामानिखौ मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामो। बे देग्लाय जि बोसोर 56 years फाउन्डेसन डे खुंनो थांगासिनो बेहाय आं सानो जेसेबां हाबाफारि आखायाव लागोन बेफोर गासैबो मोजां गासैनिबो मोनसे क'अपारेसन मोननायनि गेजेरजों बे जालांगोन आरो आं आनान गसाइनियाव बेखौनो आर'ज खालामो जाहाथे जेन गासैबो बेहाय हेफाजाब होनायनि गेजेरजों बेखौ गासै हाबाफारिखौ जाफुंहोगोन।